माथो सिमांसोमोनलाय ओइ सालाखौ सिमाङाव सिलायलांफानायमोनबा अनलाजों जाफैगौमोनलां इ साला बुगाजों बुजावनायनिफ्राय माबा खिबारियाव गाब्र'नाय लामा खान्दायजों होसोजानायल' सिमां गाज्रि गाज्रि नुग्राल' जाबाय र' बेटाखौ नायगोन आंबो आयौ अबेनिफ्राय एथ' गिदिर गिदिर लामा खान्दाय फैखोलै है जानाय नंला बेयाव माथो सिमांसोमोनलाय ओइ सालाखौ सिमाङाव सिलायलांफानायमोनबा अनलाजों जाफैगौमोनलां इ साला बुगाजों बुजावनायनिफ्राय माबा खिबारियाव गाब्र'नाय लामा खान्दायजों होसोजानायल' सिमां गाज्रि गाज्रि नुग्राल' जाबाय र' बेटाखौ नायगोन आंबो I am Madonna. बहा थांनो ओंखारदों? खिनो ओंखारदों। थांफानो नामा? हगार लामाया। Come on, what's your name? मा आसोल? नोंहा गोसो गैया नामा? एथ' गरम मालखौ, एथ' हट सिक्सि खान्दा खान्दा गाननायखौ, माथो किलखौनो होआलाय नोंलाय? गरम मोनथारदोंदां? बेखायनो बिदि गानदों। बेनाव गोसो गैयादांलै। जों हले रेडिथार। सिनायाखै? Hare, excuse me, what's your name?